नोंथांनि मुङा मा मुं? आंनि मुङा जोख्लाराम बर'। नोंथाङा बहायमानि थाखाय फैदों? हिन्जाव मोननायनि लामा नागिरनो फैदों सार। मा बुंखो? हिन्जाव मोननायनि लामा नांगौ नोंनो? औलै सार औ। साख्रि मोनोबालायनो हिन्जावनि बिमा बिफाफ्रा थाब थाब हरोनो। बेनिखायनो साख्रिनि इन्टारभिउ होलालाबायनो होनना फैबाय आरो आं नोंनिसिम सार। आच्छा। दे बुंलाय नोंथाङा मा रोंगौथि दङ? आरो बेसेबां डिग्रि दं? रोंगौथियाथ' आंहा गोबां दंलै सार। नोंबा बबे मोनसे रोंगौथिखौ सोंदों? नोंनि डिग्रिखौ सोंदोंलै आं जाम्बा। नों बेसेबां फरायनाय? माबा सार, आंहा 8 थाखोआवनो 8 बार फेल जानायनि एक्सपिरियेन्स दं। माने सार रोंगौथि दं आंहा। मा होनखो? 8 थाखोआवनो 8 बार फेल जानायनि रोंगौथि दं? बे 8 थाखोआव 8 बार फेल जानायनि रोंगौथिखौनो लानानै साख्रि नागिरनो फैबाय नों? आरो आंहा बिनि अनगायैबो गोबां रोंगौथि दङ। नायनो नामा सार? नुबाय सार, बिनिख्रुइ साबसिन हाबावसो। ओंखारलां नों बेनिफ्राय दानो। साख्रि गैया नोंनि थाखाय। ओंखारलां नों थाबैनो बेनिफ्राय। सावसुब इन्टारभिउ होनो